गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय जिउनि मिजिंआ अराय नोंखौ Wish you a very happy married life, ma'am. नोंथांनि married life बा happy मा होनो अरायसम हान्थिलांनो हाथों बेनि थाखाय जों स्टुडेन्टफोरनिफ्राय नोंथांनिसिम wish. Many congratulations to both of you, my dear ma'am and sir, and a hearty wishes to you on your wedding. Love you, ma'am. Ma'am, wishing you a lifetime of love and happiness. Best wishes on this special and wonderful journey as you are building your new life together. May your love grow more stronger each and every passing year. May your love and this year be filled with lots of love and everlasting joy. Thank you, ma'am. Dear ma'am, happy married life and many congratulations for your marriage. God always bless you, always make you happy and stay blessed, stay healthy and make your new journey wonderful. Thank you. I love you. Wish you very happy married life, ma'am. And I wish that God will get every happiness and your family will be always blessed by God. Happy married life, ma'am. Hello everyone, welcome back to my channel. So गोबावनि दिनाव दिनै ब्लग लाबोलायबाय. So हाबा जानो थांनो नागिरदों आरोना. So दिनैनि ब्लगानो जाबाय हाबा जाहैनायनि माने जोंनि मेम आरोना जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि सासे मेमनि हाबा आरोना. So इनभाइट खालामदो बेखौनो जाहैनो नागिरदों आरो. So नोंथांमोना आंजों लोगोसेबो थौफादो जों हाबायाव मा खालामनाय जायो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै. थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. So जाखांबाय लोंखांबाय दा जों थांनोसै आरोना फट' लानायाव बेस्थ' ओमफ्राय दा जोङो जाखांबाय लोंखांबाय दा थांनोसै मादि मोनखो पिंकि हाबायाव फैना मोजां नांदों एक्साइटेड जाना दंखायोमोन ना मेमनि हाबा न'आवसो ओरैबायदि गोथाव जादों मा बुंनो आरो सिख्लाफोरजों आं दासो नायदों सिख्लाफोरजों मादि जानाय होनदों खानाया बुंनाबो होआ एसे मोजाङै बुंब्रा आं बुंलालै जाबाय आंनिया जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय